खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो एमसिएलए जेम्स बसुमतारीखौ बिटिसिनि गोदान इएम महरै थिसनबाय एमसिएलए फानेराम ब्रह्मनि गासै बिबानखौ इएम जेम्स बसुमतारीनो होनाय जाबाय आसाम गभर्नरनि कमिशनार एन्ड सेक्रेटारिनिफ्राय लाइजामनि गेजेरजों गनायथि होबाय बिटिसिनि सिएम हाग्रामा महिलारिनि रेकमेन्डेशननि बायदियै आसामनि गभर्नरआ गनायथिखौ होबाय एमसिएलए जेम्स बसुमतारीखौ इएम फानेराम ब्रह्मनि जायगायाव इएम बानायनो थाखाय गनायथिखौ होबाय बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि मुकेश शाहु बिथाङा जाहाथे जेम्स बसुमतारीखौ इएम महरै समायखिराखौ लाहोयो बेनि थाखायबो लाइजामनि गेजेरजों बिथोनखौ होबाय गुवाहाटी नोगोरा सिखाव दाखाथिनि आड्डा जाबाय नामा गुवाहाटी नोगोराव सानफ्रोमबो सान हर सिखाव दाखाथि सना माला बोख्लाबनाय लुथिनाय बायदि जाथायफोर जागासिनो दङ गुवाहाटीयाव आरोबाव साननि समावनो खाबु लानानै लुथिनाय जाथाय न'आव हारसिं थानायखौ खाबु लानानै लुथिनाय जाथाय जादों आइजोआ फोरमायथिनाय बायदिब्ला न'आव फैनानै खामानि मावनो सोंफैफ्लादोंमोन बेनि उनावनो न'आव रावबो गैयैखौ खाबु लानानै आइजोखौ आथिं आखाइ खाख्रबनानै न'आव थानाय गासैबो बेसेन गोसा मुवा बेसाद सना माला गासैखौबो लुथिनानै लानानै थांदों बेनि अनगायैबो न'आव 80,000 नोगोद रां दंमोन बेखौबो लानानै थांदों होननानै फोरमायथियो लुथिनाय सना रुपाया गासै 25 लाख रांसोनि जागौमोन होननानै फोरमायथियो बेफोरनि अनगायैबो न'आव थानाय गासै मुवा बेसादफोरखौबो उल्थां फाल्थां खालामलांदों होननानै फोरमायथियो बे जाथायनि सानसे सिगांसो गुवाहाटीयाव लटासिल पुलिसआ 37 केजि सना हमनो हादोंमोन गुबुन फारसेथिं कलकातायाव नर्थ इस्टनिफ्रायनो थांनाय 34 केजि सनाखौ हमनो हादों बेनि अनगायैबो नर्थ इस्टनिफ्रायनो थांनाय दिल्लीयावबो 9 केजि सनाखौ हमनो हादों गुवाहाटीयाव थानाय गुबुन गुबुन पुलिसनि रिपर्टनि बायदिब्ला गुवाहाटीयाव फ्राय सानफ्रोमबो सान हर 4-5 सिखाव दाखाथिखौ हमनो हागासिनो दङ बशिष्ठ पुलिसनि रिपर्टनि बायदिब्ला थांनाय दानाव गुवाहाटीयाव 50 सिखावखौ हमनो हादों पल्टन बाजार पुलिस थानानि रिपर्टनि बायदिब्ला थांनाय दानाव पल्टन बाजार पुलिसआ 15 सिखावखौ हमनो हादों गरचक पुलिसआ 22 सिखावखौ हमनो हादों बेबायदिनो गुवाहाटीयाव गोबां सिखाव दाखाथिजों बुंफबनानै दं जायनि थाखाय सानफ्रोमबो सान हर सिखाव दाखाथिया गुवाहाटीयाव जागासिनो दङ आरो जायजों गुवाहाटी नोगोरनि थागिबिफ्रा हाराहास्ति बा गोजोन गैयै जानो गोनां जादों सेथि अल बड'लेण्ड कालारिपायातु चेम्पियनशिप 2026 जानो थांगासिनो दङ बिटिसिआव कालारिपायातु एस'सिएशन अफ आसामनि सिङाव कालारिपायातु एस'सिएशन क'क्राझारनि बानजायनायाव बिटिसिआव गिबि खेबनि थाखाय फार्स्ट अल बड'लेण्ड कालारिपायातु चेम्पियनशिपखौ खुंनाय जागोन फैगौ 4 आरो 5 जुलाइआव क'क्राझार कथालगुरियाव थानाय साइ इनडर स्टेडियामाव बेखौ खुंनाय जागोन जेराव बिटिसिनि स्पर्ट्स एन्ड इयुथ वेलफेयारनि इएम बिथांखौ गाहाय आलासि महरै बेयाव लेंहरनाय जादों फोरमायथिनो गोनांदि कालारिपायातु गेलेनाया मिनिस्ट्रि अफ इयुथ एफेयार्स एन्ड स्पर्ट्स गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों गनायथि होजानाय मख'नो गोनांदि बे बादायलायनायाव बुलायनाय हाइ किक जोनाय लावथि सिबनाय दाहाल थुंग्रि दानज्लायनाय आखाइ सिबनाय बायदि बायदि बादायलायनाय जागोन बिल्लु कुमार ब्रह्म अर्गानाइज सेक्रेटारि जनता नाथ प्रेसिडेन्ट अर्गानाइज कमिटि बिथांमोननि मददजों कालारिपायातु एस'सिएशन क'क्राझारनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय बिटिसिआव अल बड'लेण्ड कालारिपायातु चेम्पियनशिप 2026 खौ खुंनाय जागोन बिटिसिआव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट होनो नागिरनायाव गुवाहाटी हाइकर्ट आरो सुप्रिम कर्टनिफ्राय हेंथा होदों बे खोथाखौ फोरमायथियो बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि इएम रबिराम नार्जारिया बिटिसिआव टेट उथ्रिसारनाय फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्ट होनायाव गोबाव जानायखौ लानानै रबिराम नार्जारिनि बे फिननाय बिटिसिआव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट होनो थाखाय जि खामानि मावनांगौ दंमोन बे खामानिखौ फोजोबखांनानै एपइन्टमेन्ट होनो नागिरनायावनो गुवाहाटी हाइकर्ट आरो सुप्रिम कर्टनिफ्राय हेंथा होदों होननानै फोरमायथियो थांनाय इउपिपिएल सोरखारावनो टेटनि एपइन्टमेन्ट होनायखौ लानानै गुवाहाटी हाइकर्ट आरो सुप्रिम कर्टआव केस होनाय दंमोन बिटिसिआव दा एपइन्टमेन्ट होनो नागिरनायाव गुवाहाटी हाइकर्ट आरो सुप्रिम कर्टआव होनाय केसखौबो गोख्रोंसिन नारसिननानै होदों जायनि थाखाय गुवाहाटी हाइकर्ट आरो सुप्रिम कर्टनिफ्राय बिटिसिआव एपइन्टमेन्ट होनो नागिरनायखौ हेंथा होदों होननानै फोरमायथियो रबिराम नार्जारिया नाथाय जोंनि उकिलाबो बेनि सायाव खामानिखौ मावगासिनो दं बेनिखायनो थाबैनो केसखौ फोजोबनानै बिटिसिआव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट लेटारखौ होनाय जागोन होननानै रादाय होयो रबिराम नार्जारिया गंसे बासआ ट्राकजों सौग्रावलायनायनि उनाव रोहो रोहो अर जोंब्लावदों जायजों सा 7 जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 22 जोखोम जानो गोनां जादों राजस्थाननि दौसा जिल्लायाव गंसे ट्राकजों सौग्रावलायनायनि जाहोनाव रोहो रोहो अर जोंब्लावदों बासआ
ऋषिकेशनिफ्राय इन्दर फारसे 37 दावबायारिफोरखौ लानानै थांगासिनो दंमोन। बेयावनो फुंनि 3 रिंगा 30 मिनिटसो समाव गंसे ट्राकजों सौग्रावलायदों, जायनि जाहोनाव बासाव रोहो रोहो अर जोंब्लावदों। बे समाव बासाव गासै 37 दावबायारिफोर दंमोन। बेनि मादाव 7 जिउ खोमानो गोनां जादों आरो 2 जोखोम जानो गोनां जादों। जाथाय जानायनि उनाव अर खोमोरग्रा बिफाना फैनानै अर खोमोरनायनि खामानिखौ मावफैदों। बेनि उनाव जिउ खोमानांनाय सुबुंफोरखौ बोखांनायजों लोगोसे जायफोर जोखोम जादों बिथांमोनखौबो रैखा खालामनानै देहा फाहामसालि फारसे दैथायहरदों। चिरां जिल्लानि बिजनीआव फिन लामानि जाब्रबथाय। बिजनी पुलिस थानानि सिङाव थानाय बर' बाजारनिफ्राय बर'लावआव थांग्रा लामायाव मोनाबिलि 7:30 रिंगासो समाव जाब्रबथाय जादों। लामाजों थाबायलांबाय थानाय समावनो सासे सुबुंखौ सासे स्कुटिजों फैनाय सुबुङा सौख्रांलांदों, जायजों सुबुङा जायगायावनो गोग्लैनानै थद गैयै जानो गोनां जादों। सुबुंनि मुंखौ बैसुं ब्रह्म होननानै मिथिनो मोननाय जादों। बिथांखौ भेटागाव देहा फाहामसालियावबो लानानै थांनाय जादोंमोन, नाथाय भेटागाव देहा फाहामसालियाव लाखियैलाय उनाव बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव लानानै फैनो गोनां जादों। ओजोंहाय स्कुटि सालायग्राखौ 20 बोसोर बैसोनि जौ लोंनाय थिलाफारानि थागिबि कृष्ण बसुमतारी होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनफ्रोमबो दैज्लां बोथोराव दैबानाजों भुगिनो गोनां जायो सिसुबारि गामिनि रायजो राजाफ्रा। फिन बे खेबनि दैज्लाङावबो दैबानाजों भुगिनो गोनां जादों सिसुबारि गामिनि रायजो राजाफ्रा। दैबानायाव गासैबो सिलिंखार जाबाय होननानै फोरमायथिदों। न' बांखौ दैया बुखारनानै लांनायजों लोगोसे न'आव फिनाय जिब जुनार दाउ अमा बोरमा गासैखौबो दैया बुखारनानै लानानै थांदों, बासन पत्र गासैखौबो लानानै थांदों होननानै फोरमायथियो गामिनि दुखुथिया रायजो राजाफ्रा। बेनिखायनो सोरखारा थानायनि जाहाथे राहा खालामनानै होयो, बेनि थाखाय सोरखारनिसिम खावलायो। निसिमा आरो खयलामयला ब्लकनिफ्राय प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारिफ्रा थांनानै माखासे अनसुंथाइ हैदों, बेनि थाखाय गोजोननायखौ फोरमायथियो। लोगोसेनो थानायनि थाखाय जाहाथे राहा खालामनानै होयो बेनि थाखायबो खावलायो सिसुबारि गामिनि रायजो राजाफ्रा। ओजोंहाय रामफल बिल सेरफांगुरि VCDCनि सिङाव थानाय दैबानाजों रिलिफ केम्पआव थानांनाय गं 1400 न'खरनो BTCनिफ्राय माइरं, दालि, थाव, मुसारि, त्रिपाल बायदि बायदि गोबां मुवा बेसादफोरखौ रायजो राजाफोरनो राननानै होदों EM प्रकाश बसुमतारी बिथाङा। गुबुन फारसेथिं मिरुनि मन्त्रि शिवराज सिंह चौहानजों लोगोसे किरण रिजिजु बिथांमोनहाबो जनायाव दैबानाजों भुगिनांनाय जाथायखौ नायहैदों। खहा सुफुंनाय, फिन थांना थानायनि राहा खालामनाय आरो गासैबो रोखोमनि नांगौबायदि मददखौ होगोन होननानै मिरु मन्थ्रिया खोथाखौ होयो। सोरखारा दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय नांगौबायदि राहा लागोन आरो खहा जानांनाय न'खरफोरनो खहा सुफुंनाय आरो थाबैनो फिन थांना थानायनि राहा खालामनानै होनायनि खोथाबो बुंथियो। बे हाबाफारियाव मन्त्रि अतुल बरा, MP प्रतान बरुवा, MLA भुवन पेगु, MLA जीवन गगৈ, धेमाजि जिल्लानि खुंथायारि मावख'गिरि, गुबुन गुबुन बिफानगिरि मावख'गिरि आरो जायगानि मानगोनां सुबुंफोराबो बेयाव बाहागो लायो। क'क्राझाराव थानाय BTC मेम'रियेल इंलिश सिनियर सेकेन्डारि स्कुला नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। हायर सेकेन्डारि फार्स्ट इयाराव मुं थिसननाय फरायसाफोरा फ्रि एडमिशन मोननो हागोन, लोगोसे हस्टेलावबो फ्रि एडमिशन मोननो हागोन। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि गेजेरजों फरायसाफोरखौ फोरोंथाय होनाय जायो बे BTC मेम'रियेल इंलिश सिनियर सेकेन्डारि स्कुलाव, जेराव इंलिश, बड' आरो एसामिस बे मोनथाम मिडियामाव फरायसाफोरा सायख'नानै फरायनो हागोन। मख'नो गोनांदि फरायनायाव लोरबां फरायसाफोरखौ आनजादनि सिगां सिगां एक्सट्रा कचिं क्लासबो होनाय जायो। बे फरायसालियाव फरायनायजों लोगोसे हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय थानायनि मोजां खाबुबो दङ, देबानि हस्टेलबो दङ। फोरमायथिनो गोनांदि थांनाय हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादाव 12 फरायसाफोरा फार्स्ट डिभिजन मोननो हादों, 21 फरायसाफ्रा सेकेन्ड डिभिजन आरो 11 फरायसाफ्रा थार्ड डिभिजन मोननो हादों। बेनि मादाव सासेया डिस्टिंक्सन मोननो हादों। मोजाङै सुलाद लानो थाखाय 8638745056 नङाब्ला 9957015402 बे जानबुं नाम्बाराव नोंथांमोनहा फोनांजाबनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।